সাহায্য পাই আপনার কেমন মনে খুশি হয়? খুব ভালোই লাগছে, সাহায্য দিতে খুব ভালো হয়েছে। এখন একটু মানে আর কি। আপনার নাম? সন্তোষ থাকি, আর যে মৃত আমার বাবা গগন থাকি, তাই নিয়ে পরশুদিন শ্রাদ্ধ হইবে। जोंथिनि खवाइनि गरांग तिलाव जोंनि खरकसा ताखु जोंनि टिप्रा मथानि न सामंतांगै ब सालपलकमा बेमार खालायमा बाय थिंथांखा बेखाय जोंथिनि दिनै नुखुंग फायखा दिनै नुखुं सुबजाया बेखाय अर फायै जों नुफायखा दिनै बोसोरा खरंनाय जाय दिनै बिहिग्रानि दिनै नुखुंग खालामै थांखा बेखाय अजराव जोंबनो मुंसा रिफाइ माइ आफानो अन्तत दिनै बुजन बा श्राद्धव किसी चा सुबानानि बागै दिनै ताखौ खा गोनां माया गोनां अदखानि बागै वानसुकनाय जेखाने मानबतानि बागै अभाब बुट खायो आजागाव ब फाइ सफायो गोबां जागा ब रैखा फायो ब गोबां जागा ब दिनै ओमफ्राय रनो गरिब बंसनि बर' बियाल खालाय दंनाय गोरै दंनाय रनो बथाङै सुबावो चिन्ताखौ बनो बिद्या बर्मा अनुखुङो ब तिनि सुबानानि बागै और माइरं तुइ फैसा 50 केजि और दाल तुफा आक्रान तुफा ताइ थग्र गोबां तुफा बेखाय बुजननि जे किसु नांमानि ब सुबा फैसा तिनि और तेबो तंफका चिनि खवाइ डिस्ट्रिक्टनि जुनालनि चेयारमेन चिनि बरम गोनां बिश्वदेव बर्मा तिनि और फैसा फैसा चिनि और चिनि अजय टिप्रा मथानि अजमा चिनि त्रिसिदेव बर्मा चिनि इन्जिनियर सुमन देव बर्मा अमते खबे और चिनि साब जुनालनि मेम्बार टिप्रा मथानि गोबां मा अंक कर्मी रबतिनि और फाइ माने महान जोंलायखाय न तंफका गाय तिनि और चिनि येमबो फाइखाय साखामु गाय बिनि काउन्सिल तमानि बागै चिनि बरम गोनां सुहेल देव बर्मा तिनि और फाइमालिया तामका काउन्सिल तमाबाय आइपानो जों फाइ तिनि ताको बनबीर देव बर्मा तिनि और फाइ सुबा फैसा बो आमसाइनि और बिनि पारा तंमानि बरनि एक समय न खामानि परे बहार सेवै थांका दिनै बिनि पारा खसामो फाइ बरनो सुबाय मा बागै बल बेलेखनो तंफका आंखा खालायो थिनांगौ ब चिनि जुनाल काटाल चेयारमेन बरम गोनां बिश्वदेव बर्मा ब नायनाय चिनि माया गोनां चिनि बनबीर देव बर्मा बबो सुबा फैनाय अमनो खबै चिनि तिथि सं चिनि सुमन संथ सुबावैनो दङ ताबो कन्टिन्यू सुबाय दङ बिबनो जागाव बेखाय आंबो जरा मानखाखाय अमति सुबा मान जागाव फाइमा सफाइमान बागै आंबो बेलेखनो खा तंफगौ तामनि हिंगाखाय अमते हाय बिग्रा बिहा लग्न सुबा तिनि मानजों माखाय बेलेनो निजेनो खा तंफगौ बेलेखे निजेनो प्राउड मा खालायो जे तामनि हिंगाखाय आव जों जेसा बुंबाय थानो गरिबनि बोसखांगौ जों फाइ बोसाफायनानै होनो आंखा खालायो बुंनि बोसखांनि जे श्राद्ध मखा थामखायनो सोलिवानो होनो बेखाय ताइ थिनांगौबो जों बरनो सुबानाय नरका वानादि बेखौ बनो ताखौ संनो जों जोंखौ खायनाय सुबानाय जों और एडिसिनि फातर होनो करे जेखाने साहाय्य गरिब दङ जों आरो न थानाय गायसिनि बरम गोनां चेयारमेन आं बनबो रिक्वेस्ट खायनाय जे थिनांगौ भबिष्यत ब चेयारमेन न दं आसुमानि यागुल जाहाते और एडिसि नन एडिसि हिंगा जेखाने गरिब बंसनि बर दङ मोसाया बियाल खालाय दङ खायना खालाय दङ आजागा दिनै मकल थाना नोंखौ ब थाङै नायना नोंखौ आबसे सावैनो जों दिनै जे नुखुंगो फायै मानजा फायमानि बागै बिलाइ बिलाइ थैनो जतनाना हामबाय माइ आफार